जोंनि बिमा माहारिखौ जे उन्दैनिफ्रायनो जों जेब्ला बाथौआव हाबो अब्ला जोङो गथ'खौ नारखानो नाङा। ओमफ्राय जों जेब्ला थानसालियाव गय जरा फाथै जरा होनानै खुलुमगोन बे समाव जोङो जोंनि फिसा फिसौ गासिखौबो लाफानानै बिमा माहारिया जोंनि बिहामजोफ्रा गावनि गथ' गथायखौ लानानै जाहाथे खुलुमो आरो बेदि खुलुमनाय हाबाफारिजोंनो जे बिसोर फोरोंलांनो हायो जे जोंनि धोरोमा बेनो जों बेखौ सिबिनांगौ आरो जों बेखौ खुलुमबानो जों गोजोन आरो गोथारै थांनो हागोन आरो गोजौआव दावखोलांनो हाबाय थागोन बेखौ फोरोंनांगौ। आं बेखौनो बैया जोंनि बिहामजो जोंनि फिसाजो फिसालाफोरखौ खावलायनाय थाबाय जाहाथे बाथौ खुलुमनायाव फिसा फिसौ उन्दै गेदेर फाराग थायाबालानो धोरोमखौ खुलुमथारनांगौ। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थाफा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थाफा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा, फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन। थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।